जों दाबो इखो बासै संनि बाराव फाय सफाय जागिखो बासै सिदा माया गोनां सिदा मान रok संसुका मुइ rok संसुका जखन बर्तन आलु बाजार खाय दं ह खाया जाखासिन बागै मारखाय गोबां बाराव जों माइ जानानै हायलेकाखौ माइरं गलांना होनाय माइसा बाखि थांलायनो इखौ बाव जानो बागै आसक जा सेस तकाय खाय नग मालिक दा बोरै सिगला कलेज फरि दङ Cari. Coba Sasa sini. Ya. Kamu ya sakai mau hengkai. Muya rok mas ya kotak lagi. Mau cari nama kai. Mau hengkai. Mau hengkai elang siapa za? Thok suku elang siapa za? Bakal. Kasih di basuhnya. Hah?